मंगलबार सान गोथार सानखौ जे आसाम गभर्नमेन्टआ जे जोंनो सिकिउरिटि होदों बे आं गिबियावनो आसाम सरकारखौ आं साबायखर बावो मानो होनब्ला गुबुन गुबुन धोरोमफोरा जिबायदि सान फालियो जोंहाबो जोंनि धोरोमा गोदो धोरोम बा पुरुनि धोरोम होननानै जों बयजोंबो जों माने दुलाराय बुहुमाव मिथिसारनाय जाबाय बे हिसाबै जोंनोबो बिथांमोना जिहेतु सिकिउरिटि होदों बिनि थाखाय मोजां सान आरो बे होमब्लासो जोंनि बे बाथौ धोरोमा जे गोसारनायाव माने हेफाजाब होगोन जिहेतु बे मंगलबार सानाबो एसे गोसार होदों जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौ बर' हारिनि हिसाबै आरो बेजों लोगोसे सार दानि आथिखालनि मुगानि जेनेरेसन जेबायदि नुबाय गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ माबायदि दायथ' लानांगौ बा माबायदि हारिखौ सिबिनो थाखाय माबायदि सानजाय होनांगौ बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो दानि बिमा बिफाफोरा बेखौ आं बुंनो सानो बे बेलायाव आं बुंनो नागिरो मानो होनब्ला धोरोमानो राव थुनलाइ हारिमुखौ बासायना फोथांना लाखिनाय धोरोम नङाबा जोंनि हारिनि हारिमुनि रावखान्थिफोर राव थुनलाइफोरखौ बासायना लाखिदों आरो बे धोरोमानो बासायना लाखिबाय थादों अरायसम जेने सिनायथि होदों धोरोमनि गेजेरजोंनो जिहेतु धोरोमा जातिखौ मोनसे जातिखौ हमथाना लाखिनाय माने मोनसे सिनस्रि बायदि आरो धोरोमनि ओंथियानो जाबाय हमथाना लाखिनाय दा बे बेलायाव जेथि गासै माने इयुथफोरनि जे गथ' गथायफोरनि जिथुनिखि बिमानि जिथु दायित्व जे अकल जे बिमा बिफाया फरायसालियाव दोननानै फैनानै गथ'फोरखौ माने जोथोन लानायानो बेल' नङा जे थांनाय फैनाय स्कुलाव थांना थाङाखै फरायसालियाव थांना थाङाखै बेखौ नोजोर होनाय आरो फैदोंना फैयाखै क्लास खालामदोंना फैयाखै बेखौ माने जोथोन लानानै जाहाथे गथ'खौ उननि जे भबिष्यतनि थाखाय सिन्था सरसा खालामनायसो नोजोर लागोन दायित्व लानांगौ आरो लोगोसे जे बेवहाय जोंहा जिथुनिखि दा फोरोंसालि माने शिक्षा दिक्षानि सायाव जा फरायसालियाव जा फोरोंगुरु दंखायो बे फोरोंगुरुफोरनिबो सायाव एसे नोजोर बिथांमोनाबो नोजोर लाखिनांगौ आरो फारसेथिं जोंनि जिथुनिखि धोरोम माने दुलाराय बाथौ धोरोमनि गौथुमनि गेजेरजों जाहाथे बेयाव मोनसे जुदि माने मिशन हिसाबै दानानै जुदि बे माने एवारनेसखौ जुदि लांबाय थायोबा गामि गामि दुलाराय बुहुमनि गेजेराव होमबानिया निस्सय जोंनि बे जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा सोलोंथाइनि गेजेरजों गावनि धोरोमखौ हमथाना लाखिगोन होननानै आं मिजिंथियो सोरनाव लास्ट सोंथि खालामो जोंनि बर' हारिफ्रा सिखि धोरोम थायामानो मोनसे बुस्थुखौहाय होबथानो थाखाय ड्राग्स एडिक्टेड होबथानो थाखाय जोंनि बर' रायजोफ्रा माबायदि बेनि बेलायाव मा बुंनो सानो दा ड्राग्स एडिक्टेडखौ जुदि होबथानोब्ला दा जोंहा मोनसे ट्रेडिसनेलि जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे निसा जातीय बुस्थु बानायनाया बे माने गोदोनिफ्राय सोलिबाय थादों दा बे गोदोनि सोलिबोबाय थानाय ट्रेडिसनेल राइट्स होननाय बायदि सोलिबाय थानाय हिसाब बे बुस्थुखौ दिनैसिम जोंनि माने बाथौ धोरोम गौथुमानो जा बा गुबुन हानजायानो जा बे बुस्थुखौ रिनायसेन्स खालामनायखौ एसे नुनो मोनाखै नाजादोंमोन गुबुन माने संगठनफोरा खिन्थु होबथानो हायाखै दा खिन्थु नैबे समाव जिहेतु जा डिजिटेल मुगा बियो बे डिजिटेल मुगायाव जोङो मोनसे जा जिहेतु जोंनि बाथौ धोरोमा मोनसे ओरैबायदि गोसारजों ओरैबायदि माने दुलाराय माने बुहुमाव माने मुंदांखा जाबोदों सिनायथि जाबोदों बे हिसाबै जों मोनसे मिशन दानाया मोजां बे मिशननि गेजेरजों जे बे ड्राग्स एडिक्टेडफोरखौ जाहाथे होबथानो हायो नामा आरो बिनि सायाव मैखोमै आं सानो जे आसा खालामो जे लाइमोनफोरा बिखेखै बिथांमोननि बिबान लानांगौ दायित्व लानांगौ बे दायित्व लानानै गामि गामि हाबनानै जुदि बेखौ एवारनेस हिसाबै जुदि मोनसे हाबाफारि हिसाबै जुदि लायोब्ला हयथ' जोंनि बे एडिक्टेडफोरखौ जों होबथानो हागोन होननानै आं आसा खालामो आरोखि बे बोसोर जथुम्माया जाबाय हरिसिंगा गिया बाथौ महासभानि खुंग्रा 36थि बोसोर जथुम्मा बे सानथाम जागोन दिनैनिफ्राय फेब्रुवारि दाननि 3, 4, 5 खालाराव आरो बेजों लोगोसे जों नुनो मोन्दों सार दा बाथौ हारिया गोबां बिदिनो जिल्ला वाइसबो खुंनाय जादों आरो बिदिनो गोबां लोब लोब फैनानै गावनि गुदि बाथौ धोरोमखौ सिबिनायखौ नुनो मोन्दों बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा बुंनो थाङोब्ला बे जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ बे आगोलनिफ्राय दंमोन दाबो दङ दा बे हिसाबै गुबुन गुबुन आन्सलिक आरो जिल्ला आरो माने सेन्ट्रेल जेरावबो माने बाथौ धोरोमखौ मोजाङै सिबिगासिनो दङ आरो सिबिबाय थायो आरो बेवहाय जोंनि गासै बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनायखौ नुनो मोन्दों दिनै बे जोंनि हरिसिंगा बिया बाथौ महासभानि जि खुंग्रा 36थि बोसोर जथुम्मा बेवहायबो लोब लोब फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे जथुम्माखौ जों गाजा गोमजायैनो खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों बेजों लोगोसे सिक्किमनि बाथौ धोरोम जि गोदो गोदायनिफ्राय खुलुमबोनाय दानि डिजिटेल जुगाव दानि जेनेरेसन मानसिफ्रा गोबां बिदिनो माने गावनि सिबिनाय फिननायखौहाय माने सोलायनो गोसो जानाय बा बिदि गोसो गैयै जालांबाय बेनि बेलायाव मा बुंनो सानो बेथ' जोंनि बर' जाथिनि थाखाय बिराद दुखुनांथाव सावगारि आरो बे हिसाबै दा जि गोदान आथिखालनि जि फोसाबनाय बाथौ धोरोमखौ जोङो माने मुलुग दरबाराव माने जेरैबो
गोसारहोनो नाजादों। दा बे हिसाबै जों आसा खालामदों दानि बे उननि जेनेरेसन जि सेंग्रा सिख्लाफोर बिसोरो दा जोंनि बे फोसाबनाय बाथौ धोरोमनि जि खान्थि बे खान्थिजों लोहाब होनो हायोब्ला बिथांमोनखौ अब्ला बिथांमोना थारैनो बे जे गुदि धोरोम बाथौआव अरायबो सिथाबना थागोन बेखौ जों मिजिंथिदों। बे हिसाबैनो जोङो सामना हामनाय फोसाबनाय खान्थिजों बे बाथौ धोरोमखौ माने मुलुगाव फोसावनो जों नाजादों आरो गासैबो रायजो राजायाबो मदद होदों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।